Hai logoफोर आंनि थाइजौ YouTube channel बेखौ फरायनो थांबाय राजपुजा नायनो थांगासिनो आरोना जोङो मोनफैबाय हाय हाय नै सिगांनि हाय थांबाय नुदों ना बिराद जामखा बुहुद जाम नामा औ बिराद मानसि माथो बिराद मानसिफ्रा थाथ'बायना जोंना ड्राइभारा मोनफैबाय आरोना लोगोफोर हाय फुजा नायनो फैदों मोनफैबाय हाय गेट एन्ट्रि जाबाय आरोना जोङो लोगोफोर खैटका मिटापान 15 मिटापान जानो नागिरदोंनो जोङो दासो मोनफैबाय नै फार्स्ट टाइम संदों नालाय हेलौ नै मिटापान जानो नागिरदों मिटापान बिदिबा लाइटनि थाखाय बारा मिटापान मिटापान के देखायनो बहुत वस्तु दिबा लगे तू लगे यार बुरजा के दिहा दिन साबोर आरो लोगोफोर मोनफैबाय आरोना आंनो बुरो आयो बेनो मेथाइ बेफार होग्रा आरोना mana moजां जि मोजां होनदों नै दिया बेसेबां रिंगा सिम्पोला मेला बाजाराव फैबाय लोगोफोर गाजा